pangui phai mani meng sa subida osubida meng sa nuk lai lia hai ni bangi ne hajak lia bangi botini mo thawo paikha lekha hambai tini जों बागमा खापर पाराव जों कायसा नखला पान्दा खालेजाक तिनी बाय जों तीनटा जागा तीनटा लोकेशन जों जॉइनिंग प्रोग्राम ना लायखा तिनी और जागा 14 फैमिली 34 वोटर 14 फैमिली 34 वोटर तिनी बहायनो बीजेपी याकारि त्रिपुरा पार्टी ओ फायखा बरनो बहायनो बिलाय बिलायखे हामाया फरो चिनि थानसानि बिसिंति चबा खायमेनि न दैबो स्ट्रं खायने हनै बर फायमेनि बागै दैबो चिनि बबाग्रानि लगेव बर लगेरो नाय हनै फायमेनि बागै चिनि त्रिपुरानि लैंड राइट इकोनॉमिक राइट चिनि चबानो दैबो करा खायने हनै फायमेनि बागै बरनो बिलाय बिलायखे हामाया फरो त्रिपुरा पार्टीनि बखागदै ते आनि व्यक्तिगत नि बखागदै